खालि आदा जेम्स लानि न'आवनो हर थानानै फैदो ओमफ्राय जों आदा जेम्सदो इनि अखानायै फुङाव लारायनानै फैदो ओमफ्राय ओंखाम जानानै फैबावदोसो नकुलनि हाबायाबो माला दा हाबानि सिगाङाव लासि अब्लाबो एडभान्स एसे मावना दोनबाय आरो ना एसे साफा नुबायना खिनि जिखिनि थिंनि बेरा नुदोंना दा साननैसो बियो थाथ'गोन बेनिखायनो दा बख'थ'वाखै नङाबा गोथार जुलिया खाथियाव फैगोन अब्लासो साफा जागोन आरो ना जिफोर मिथि हाखर जिंनि लोगोफोर जेराव खामानि मावो इयावनो बियार बथल लोगोफोर नै बायलांबाय नै खदाल नांबायना गुड मर्निं गासैनोबो गुड मर्निं गाइस दा नै टाइमा नायनो हागोन खैथा जाखो दा टाइमा जाबाय नै 7:55 जाबाय आरो ना गाइस दिनै जाबाय जुलाइनि 18 तारिख लोगोफोर दा टाइमा माला माला थांदो आरो नै डेटआ माला माला थांदो जेबो पात्ताखौनो मोनाखै गाइस माने भिडिअ खामै माला थांदो पात्ताखौनो मोनाखै थिग बिदिनो गाइस माने टाइमा माला थाङो माला मायो जेबो पात्ता मोना बेनिखायनो बुंदों आङो नोंथांमोना खालि भिडिअ एक्टिभ थाबाय था अब्लानो मिथिगोन होननानै आरो गोबां मानसिफ्रानो कमेन्ट हरबाय थादो दा कमेन्टखौ आं बुंखादो सोर जि सोंनो लागा हर होननानै आं कमेन्टखौ बुंबाय थाखादो आं दा नायै नायगासिनो नोंथांमोननि सेरावनो आङो देखायनो नै इउटुबाव थांबाय इउटुबाव थांनाय लोगो लोगोनो आं नोंथांमोननो आंनो देखायगोन आरो ना गासिनो इउटुबाव थांनाय लोगो लोगोनो नैयाव सार्च खालामबाय बेयाव सार्च खालामदो नै नकुल ब्लग बेयाव फायखागोन गासिनो नायनो हागोन नोंथांमोना नै नकुल ब्लग फैबायना ओमफ्राय नैबे मोनसे भिडिअ होदोंमोन आङो मिया होदोंमोन इ भिडिअखौ इयो 21 आवार्स जाबाय आरो ना गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना बेयाव मा कमेन्टआव सोंदों नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नायनाय आं नोंथांमोननो खिथानि बेयाव नायनो हागोन कमेन्टखौ गाइस नै बेयाव बहुत कमेन्ट हरदो गाइस नै बहुत कमेन्ट हरदो बेनिफ्राय गाइस सासेल' नङा दे लोगोफोर माने गोबां मानसिफोरानो इन्सटाग्रामाव ओरैनो गोबां माबा माबि सोंदो आरो जिथुबा हाबानि बाथ्राखौनो सोंदो दा ओमफ्राय सानैसो मानसिफोराथ' आरो फैनो बिराद फैनोल' जाबाय थादो आरो ना गाइस माने दा जाथ'वाखैना आं दा आपडेटसो होबाय थादो दा जाबाथाय नोंथांमोना आरामसे फैनो हागोन दा गोबां मानसिफोरानो मेसेजाव बाब्रे बा इन्सटाग्रामाव बिराद मेसेज आरोना दा गाइस आङो नोंथांमोननो नै नायनो हागोन नै नोजोर बसुमतारी लाभ फ्रम कार्बि आलं हाबा जानो थांगोन आदा आंनो माने आं बुंदोंमोन ना लास्टाव बयनिबो जागा लास्टनि जिथु बा फर्मखौ लिरनानै हर जेरै फ्रम बाक्सा अदालगुरि क'क्राझार बायदिसिना दा बिदिनो कार्बि आलं लिरदो बेनिफ्राय नै इथिंगाल लिरदो नै फ्रम सिमेन्ट सापरिनिफ्राय दोङो इथिंगालै दोङो नै कार्बि आलंनि दोङो जिखुनु जाया लास्टाव आं बिदि गासैखौबो होदोंमोन आं मजा बानायखालै ब्र' हाबाखौ होनना बुंदों आरो ना नै बिदिनो बहुत मोजां कमेन्ट हरदो आरो ना एखेबारे बिराद मोजां कमेन्ट हरदो नै बरियानो एडभान्सनो एखेबारे थांना थाहैगोन होननानै सोरबा आदा हाबाखौ मन्दिराव लागोन ना न'आव लागोन होनना बुंथारना गासिनो नायनो हागोन नोंथांमोना बरिया कमेन्ट सोङो नोंथांमोना बास नोंथांमोना कमेन्टखौ हर नोंथांमोना साननो नाङा जि आङो नोंथांमोननि कमेन्टखौ फराया इगनर खालामनानै गारना दोनो होननानै नोंथांमोना साननो नाङा गासिबो जिखिनि हायो गासिबो कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय गाइस मिया हराव आङो जेम्स आदानि लाइफ फैनायाव आङो लाइभखौ नायदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय सासे मानसिया एसे कमेन्ट हरनानै सोंदो आरोना जिथुबा बारफुं ना मा नामोनबा आं स्क्रिनसट रेकर्ड खालामनानै लादो आरोना आदा जेम्सआथ' आरो लाइभ होखांनाय भिडिअफोरखौ उनाव दानना दोनफिनजोबखायो नालाय ओमफ्राय बे लाइभ होनाय टाइमाव आङो ओरैनो स्क्रिन रेकर्ड खालामना लादोंमोन आरोना आंनि जिथु हाबाया माला होननानै सोंदोंमोन ओमफ्राय आदा जेम्सआ मालाबा र' खबर मोनाखै इ टाइपनि माबा मोनसे बुंदों आरोना गाइस माने दा ओरैनोथ' बयनियाबो मोनसे टाइमा बेलेक जायो टाइम मोनबाथ' बयबो फैखायो नङा होमबा रावबोथ' इगनर खालामखाया दा टाइमजों लोगोसे बयनाबो मिले जायो डेटआ एसे चेन्ज जायो नङा होमबा ओमफ्राय आदा जेम्सखौ सोंदोंमोन ओमफ्राय आदा जेम्सखौ सोंनायाव ओमफ्राय माला नकुलनिया इदि होननानै बुंदों आरो ना माने दा जियानो जाया माने गाइस दा बेलेग लोगोफोर आदा जेम्सआ बहुत माने मोजां आरो ना मानसिया मानो होनना बुङोबा फुरा खुला खुलि आरो जाय मानसिफोरा बांसिनानो माने भिडिअआव जेरैबायदि नुयो रियेलाव बिदि नङा रियेलाव बहुत चेन्ज जायो आरो भिडिअ जेरैबायदि बाथ्रा बुङो आरो रियेलाव बांसिन बरिया मोजां नाङो आरो माने जों हाबा खालि आदा जेम्स लानि न'आवनो हर थानानै फैदो ओमफ्राय जों आदा जेम्सजों इनि अखानायै फुङाव रायलायनानै फैदो ओमफ्राय ओंखाम जानानै फैबावदोसो ओमफ्राय बाजैदोबो एसे मोजां सावरायनानै फैबावदो थ' जोबोर मोजां आरोना लोगोफोर नोंथांमोना जेरै सानो ओरै नङा आरो जायखौ माने हामा सानो जायखौ मोजां सानो बेफोरसो माने उल्था उल्थि जाजोबो आरोना मानसिफोरनि साननाया बेनिखायनो गासैबो मिलायनांगो थ' जोबोर मोजां नाङो आदा जेम्सखौ आरो गोबां मानसिफोरानो आंखौ आदा जेम्स होननानै मेसेज हरबाय थायो आदा जेम्स बायदि नुयो
आरो आदा जेम्स बायदि माने आंबो खामानिफोरखौ न'आव मावनाय थांनायखाय सेम नुदो खोमा नोंथांमोना। ओमफ्राय आरो माइक लानानै आंबो ब्लग खालामो बेनिखायनो आदा जेम्सनि बायदि खोनायो खोमा भइसखौ नोंथांमोना मेसेजाव हरनानै सोंबाय थायो आरो आखाइखौ लेथ्रा नुथारबायलै ब्र' गाननायखौ होनना बुंदों माने जिथुबा नैखो होनदों आरो ना गाइस आं इ गाननायखौ एसे बोरैबा नुदों होननानै बुंदों आरो ना गाइस आं इनि बागै नोंथांमोननो जुदि भिडिअ लाबोनांगोबा इनि बागै स' नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुगोन जुदि नोंथांमोना कमेन्टआव खिथायोबा आरो ना गाइस जुदि नोंथांमोना कमेन्टआव खिथायोबाथाय आरामसे नुगोन आरो ना गाइस अके दा जियानो जाया माने गाइस वाव बेलेग कमेन्ट हरदोलै गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना अमाखौ मासे होगोन आं आदानो नै कमेन्टआनो बिराद फाग्ला हरखायो लोगोफोर मोनदोंना बिराद गरमखा जोंनिया नुकुल ब्लग फेमिलिया थ' गासिबो बिदिनो मोजां कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय जिखिनि हायो आंबो नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनो सेस्था खालामबाय थागोन आरो गासैनि कमेन्टखौथ' आं रिप्लाइ होखायो आरो होखाबाय थाखादो ओमफ्राय बाखि दा बोथोरा माबायदि नोंथांमोना नायनो हागोन नैथिंगालि बेकग्राउन्डआव नायनो हागोन नै गाइस नोंथांमोना बिराद सान्दुं गोसा आरो ना गाइस दिनै दा आं इ लामानि उनथिंनो एसे जायगाफोरखौ एसे साफा खालामो आरो ना गाइस दिनै दा नैबे थिंखौ नुदों ना बे थिंनि उनथिं गाले एसे साफा खालामो आरो ना गाइस आङो दिनै स' नोंथांमोना बिदिनो गासिबो कमेन्ट हर मोजां आरो मायबाफोर सोंनो लागा दोङोबा सोंबानो जाबाय बेनिफ्राय गाइस आंनिया जिथिया टाइमा खाथि जागोन आरो जाय लोगोफ्रा फायनो होननानै बुंदों नोंथांमोना एडभान्स फैनानै एसे खामानि मावनांगोन आरो ना गाइस जाय मानसिफोरा कमेन्ट हरबाय थादोंमोन आरो जाय आंनि लोगोफ्रा इन्सटाग्रामाव आंखौ खबर लाबाय थादोंना सप्तासे सिगाङावनो फैनानै खामानि मावनांगोन आरो ना गाइस अके रेडि होमबा गासिबो न' दा होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो आं दाइथिंगाल एसे थांनोसै थ' नायलांदो गाइस अके बहुत मोजां दे आंनि फेमिलिया गासैबो मोजां कमेन्ट हरदो बेनि थाखायनो एसे मोजां नांदो आरो गासैबो सापर्ट होदो बेनि थाखायनो एसे मोजां नांदो थ' नोंथांमोना गासैबो बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय ओमफ्राय गाइस आरो गोबां मानसिफोरानो इन्सटाग्रामाव मेसेज हरदो जिथु पेन्देल आं बुंदोंमोन नालाय आरो पेन्देलनि खामानि मावग्राफ्रा माने आंनि भिडिअखौ नायाखै नङा नायदो गासिबो माने कमेन्टआव हरजोबदो आरो ना गाइस जोबोद मोजां कमेन्ट हरदो ओमफ्राय फनबो रायलायबाय ओमफ्राय खाथिनिबो दोङो गोजाननिबो दोङो आरो ना फनावबो सावरायबाय ओमफ्राय बाखि इथिंगालि फुरा साफा खालामजोबगोन आरो ना गाइस इथिंगालि फुरा साफा खालामजोबगोन दिनै स' नोंथांमोना भिडिअखौ जोबनो लासै नायलांबाय था खामानि मावनायजों लोगोसे नोंथांमोन एसे सावरायलांबाय थागोन गाइस दा नायनो हागोन नै फुरा एखेबारे आंनि साइडनि खामानिखौ मावखायाखैमोन फुरा गोलाव आरो ना गाइस लामानिखौ साफा खालामना दोनजोबनि ओरैनोथ' उनाव रज'फिनगोन एसे रज'नायालाय होमबाबो फिसा रज'बाथाय जेबो नंलाना दानिफ्रायनो एसे खालामना दोनखायाबा गाइस गोबां मानसिफोरानो आसुरित जादो आरो ना गाइस सिनाय मोननाय लोगोफ्राबो आसुरित जाजोबदो आरो ना गाइस आंनिया ओरैबायदि सोंदो आंखौ न'निफ्राय ओंखारबानो दा भिडिअ'खौ नुबाय भिडिअ'थ' माबाय होननानै बहुत सोंदो आरो ना गाइस माने आसुरित जादों माने आंनि लोगोफ्राना बहुत सोंदो आरो ना गाइस आंनि लोगोफ्रा बापरे बा नुकुल लिङा नामा ओइ सरि ओइ साला बहुत सोंदो आरो ना गाइस माने जिथु आंनि लोगोफ्रा नुकुल लिङा नामा होनना सोंदो आरो ना गाइस माने जिथु आंनि लोगोफ्रा लोगो मोनबानो सोंखानाय जादों आरो ना माने सग'फोराव एखेबारे आसुरित होननानै सारप्राइज होयो आं मानसिखौनो मिथिदों ना रावनोबो खिथाया दे भिडिअ'नि गेजेरावसो नुखाथों होननानै सारप्राइज होदों आं गाइस मिथिदों ना थगायो आं मानसिफोरखौ माने भिडिअ'सो नुखाथोंलै होननानै आं रावनोबो खबर होआखैमोन ओमफ्राय दा भिडिअ नुजोब्बाय नालाय दा ओमफ्राय मिथिजोब्बाय आरो ना दा बिदिनोसै गाइस नोंथांमोनाबो सापर्ट होबाय थाबानो जाबाय आरामसे भिडिअ'नो आपडेट मोनबाय थागोन आरो गोबां मानसिफोरानो माला होनना सोंदो भिडिअ'नो आपडेट मोनखागोन नोंथांमोना माला जायो माला थायो नोंथांमोना खालि नायबाय थाबानोथ' जाबाय अब्लानो मोनथिजोबगोन आरोना जेबो टेनसन गैया गाइस आंनि नकुल ब्लग फेमिलि गाइस अके जि खामानि मावो जि नुयो नोंथांमोना नुजोबगोन आरोना एखेबारे टेनसन गैखाया वाव दासो साफा जाहांदो हाबा खाथियाव रज'बाबो टेनसन गैलालै होमबानिया
खामानिया खस जासिगोन दानो मख'ना दोनबा wow. Yes. La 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 la. So guys, दा पुरा रेडि जाजोब्बाय नै इयाव लासै आरामसे साफा जाबाय गासिनो ना बरिया आरामनो दा उनाव रज'बाबो टेनसन गैला ना गिनांगौ गैला दा आथा जोबखाबाय नङा होमबा दा जेबो गिनांगौ गैखाया नङा होमबा तारमाने एसे आथा खामानिया जुदि बिदिनो साफा जानानै थाबाथाय ओमफ्राय उनाव जुदि हाग्राया रज'फिनबाबो माने इदि लेथ्रा नुला आरोना गासिबो माने साफा जानानै थासिगोन दा इनिफ्राय आंनिया मोनसे भिडिअ बिराद शेयार जादों आरोना गाइस माने जितुबा आङो आगोलजों मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना बै भिडिअआ जितुबा मोननै भिडिअदो मोनसे बिराद शेयार जादों मोनसेया बहुत मानसिफोरा शेयार खालामदों आरोना ओमफ्राय बे डायलगखौ ओमफ्राय गोबां मानसिफोरानो शेयार खालामना आंनोबो हरदो आरोना गाइसनिफ्राय थ' जोबोर मोजां नांदो जितुबा डायलगा इयावनो दोङोमोन र' मबाइल मोनसेयाव दा खोनासंनो हागौमोन खिन्थु मिउजिकआव कपिराइट नांनो बानो नालाय बेनिखायनो भुटाननि बियारसो जागोन दे सेंग्राफोर होनना बिदिनो माबा मोनसे होनदोंमोन आरोना गाइस आङो ओमफ्राय बेखौ मोनसे बिराद शेयार खालामदों मानसिफोरा बिराद भाइरेल जादों आरोना भिडिअआ दा जोबोर मोजां नांदो मानसिफोरा सापर्ट होदो आंनि नकुल ब्लग फेमिलिफोरा दासिमाव लासै रावबो आंजों हामा कमेन्ट रावबो हराखै जोबोद मोजां आंनि फेमिलिया गासिबो मोजां कमेन्ट हरदो बेनि थाखायनो थेंक इउ बेनिफ्राय आरो सासे ब्र'आ मेसेज हरदोंमोन हामा कमेन्टखौ आल्टुं फाल्टुं मानसिनियावसो थाङो मोजां मानसिनियाव हामा कमेन्टखौ रावबो हरा होननानै बुंदों ब्र'आ थ' जोबोर मोजां नांदो मानो होनना बुङोबा दानिया बयबो इउटुब भिडिअ नायबा कमेन्टखौसो चेक खालामो दानि जुगाव नङा होमबा थ' ब्र' सासेया बिराद मोजां बुंदों आरोना गासिनो नंगौ एक्सुवेलि आल्टुं फाल्टुंनियावसो बांसिन गाज्रि कमेन्टआ थाङो आरोना बिदि जानला मानला मानसिनियाव कमेन्टआ थाङा एक्सुवेलि नंगौ राइट बाथ्रा खिन्थु जोंथ' दा फोलाव फोलि मानसि जोंखौ बयबो मिथिखायो सादा सिदा मानसि जों आरो भिडिअआवनो जोंखौ नुखायोनोखा जोंनि खस्थ' खालामनाय जों जि खालामनाय जोंनि भिडिअ गासैबो नुखाजोबो जों बेसेबां खस्थ' खामानि मावो आरो जेसेबां आजादि खामानि मावो जोंनि भिडिअ नुखाजोबखायो बेनिखायनो आंनि नकुल ब्लग फेमिलिया गासैबो मोजां गोजा आरोना गासैबो बुजिनो रोंजोबगो थ' जोबोर मोजां नांदो ओमफ्राय बाखि नैखिनि जिखिनि थिंनि बेरा नुदों ना बे थिंनि बेराखौ गासैखौबो सेफायनानै गारनाय जाजोबगोन आरोना दा साननैसो बियो थाथ'गोन बेनिखायनो दा बख'थ'वाखै नङाबा एसे गाज्रि नुगोन जिथिया गोथार जुलिया खाथियाव फैगोन अब्लासो साफा जागोन आरोना गाज्रिफोर मिथिबाय सेंग्राफोर सिख्लाफोर भुटाननि बियारजों रंजानांगोन नै बेखिनि जागायावनो मिथिबाय बरियानो सेंग्रा आरो सिख्लाफोरा भुटाननि बियारजों बेखिनि जागायावनो रंजानांगोन नैबे साइडनिखौ एसे साफा खालामलागा दङ आरोना गासै साइडनिखौ फुरा साफा खालामलांजोबगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबनो लासै नायलांबाय थाबानो जाबाय बरिया बेखिनि जायगाखौ साफा खालामजोबगोन आरोना गासिबो फैजोबनांगोन बरिया भिडिअ खालामजोबनांगोन लोगोफोर हाबायाव नोंथांमोना आरामसे भिडिअ खालामनो हागोन टेनसन गैया जायफ्रा भिडिअ खालामनो गोसो आरामसे खालामनो हागोन गासिनि थाखायबो फ्रि टेनसन गैया न' सिङाव हाबनानै भिडिअ खालामना हेगारबाबो आंनिफ्राय जेबो कमप्लेन गैया नोंथांमोना फैनानै जेथिं हायो भिडिअ खालाम जेनिबो कमप्लेन गैया आरोना गाइस अके साफा खालामलांगोन मथ'थ' नोंथांमोना धर्ज हमथारदो मास मोननैखौ एसे धर्ज हमथारदो आरोना बेनि उनाव नोंथांमोना जिखिनि इन्जय खालामनो हागोन टेनसन गैया गासैबो सापर्ट होलांबानो जाबाय नायलांबाय था भिडिअफोरखौ आपडेट मोनबाय थागोन ना अब्लानो मिथिजोबगोन नोंथांमोना अखा बोथोर गैयियावनो साफा खालामना लाखानांगोन ना अखा हाबनांगौबा बेखौ साफा खालामनो हानाय नङा जायगाखौ बेफोर अन्थाइफोरखौ देख्लावजोबनांगोनलै नै गोथौ हाबना दं अन्थाइ गोदोर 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 अन्थाइखौ बनजोबनांसिगोन मोनसे मोनसे दालाय मानो साफा जादों दालाय मानो साफा राम जाखाबाय दालाय मानो साफा जाजोबदों
हायनास्रि अबाव थांनाय नों हायनास्रि मा लायनाय दखानाव ए हायनास्रियाबो मा बिस्कुट जायोलै औ दिरुङा न'खय हायनास्रि नै दिरुङा मारै दोनदाल मोसौ खानो लांदोनो बेखौनो लांदोनो ला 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 मोसौ खानो नांला होनबा नोंनो हायनास्रि मोसौ खानो नांला नोंनो हायनास्रि मा जागोनलै हायनास्रिदोबो जारला जासिगोनलै ना हायनास्रि स' गाइस इनिफ्राय बाखि दा नैबे नै जोंनि न'नि लामा जिंनि हाखर आरोना गासैथिंबो पुरा दानस्रायजोबना दोननोसै होमबाना उनाव आरो देनां हाग्राया गोलाव जाबाबो बारा गिनांगौ गैला दा एसे साफा खालामना दोनबा उनाव लासै आरो रज'फिनखागोन रज'नायालाय अब्लाबो एसे मोजां नुसिगोन आरोना हा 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 नायदो नै गाइस हाग्राया माबायदि नायनाय एसेबां गोलाव गोलाव रज'बो ना थास'आबो गोबां दङ हायनास्रि फै हायनास्रि फै बिथिं फै आयै हाबाब नायदो एबार नै गाइस साफा एबार हाबानि सिगां खामानिखौ मावथारनांगोन ना बरिया आरामसे गाइस नायनो हागोन नै नोंथांमोना वाव पुरा साफा जाजोबखागोन आरोना गाइस बेफोर नै हाबानि सिगां साफा खालामथारनांगोन गाइस नङाबा जानाय नङा वाव दालाय मानो गोलैजोबदोना बरिया जाखादों नै एबार बरिया जाबायना एबार टेनसन गैला नै लोगोफ्रा दा इफोरखौ नुनानै सानैसो लोगोफ्रा बुंलायगोन ना आंखौ वाट्सएपआव जोंखौ मानो लिंहराखै ब्र जोंखौ मानो लिंहराखै ब्र होनना बुंलायगोन दा सानैसो लोगोफ्रा आरो भिडिअखौ नायोना आरो वाट्सएपआव स्टेटास होयो बेखौ नुनानै सोङो आरोना नांथ'आ दा भाइ सप्तासे सिगाङावसो नांगोन आंनो सप्तासे सिगाङाव फायाबानो जारला दङ जाबाय दा साफा जाजोब्बायना बे जाबाय गासैबो जोंहानि हाखरनि हाग्रा गोजा आरोना गाइस सेंग्रा लोगोफोरखौसो आङो बेखौ साफा खालामनो होगोन सानदोंमोन खिन्थु उनाव रज'फिनबा साफा खालामनांगोन सेंग्रा लोगोफ्रा हाखर जिं जिं खुन्था गायनांगोन सेंग्राफोर आं हले खिथाखाबाय जाय जाय आंनि लोगो सेंग्राफोर दङ हाखर जिं जिं खुन्थाखौ गायनांगोन आरामसे नङाबा जानाय नङा आरोना गाइस नै पुरा लाइननो साफा खालामजोबनांगोन मा लाबोदो बेखौनो लायबाय थायो संख्रि गोबाब जादोंलै जाला इखौ मेवराव जानो हाथाराखै
नुबायना पुरा साफा जाजोब्बाय नै साला दालाय मानो साफा जाजोबखो ना आरामसे साफा जाजोब्बाय दा गाइस नायनो हागोन नोंथांमोना इथिंगालिबो पुरा साफा जाबाय ओमफ्राय इथिंगालिबो पुरा नै साफा जाबाय नायनो हागोन नोंथांमोना सेंग्राफोर मुवा दा नोंसोर मावनो मोनबावनो आंनो मावजोबथारबाय नै आरो बिथिं गोलाव दंबावोना बे गोलावखौबो एसे मावनानै दोनजोबखानि आङो गाइस ना जाहाथे उनाव रज'फिनबा खस जायो आरोना पुरा साफा खालामना गालांजोबखानि जाहाथे हाबायाव रावखौबो खस्थ' होआ आंनो हारसिंनो खस्थ' खालामखानि हाबानि सिगाङावनो जाहाथे हाबा खालि खाथि खाथियाव हाग्राफ्रा खम रज'बो पुरा साफा खालामजोबखानोसै साला पुरा साफा जाबायना गाइस एबार टेनसन गैया साफा खालामजोबनांगौ एबार साफा नुनाय बायदि सस्रा सिजोबबायना दालाय मानो साफा जादों गाइस कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना माबायदि साफा नुदोंना बरिया आरामनो नायनो हागोन गाइस पुरा साफा नुबायना दासो एसे आरो साफा खालामबावनांगोन वाव नायदो गाइस बेसे साफा जाखो नुदोंना आरो इखौबो एसे साफा खालामबावनोसै लोगोफोर बिराद गरम हाबानि सिगां सिगां माबायदि खामानि मावनांदो थैबायलै हाबा जाखांनायनि उनाव खस्थ' जासिगोन नामाब्रा स' गाइस नुबाय हाबानि सिगां सिगांनो माबायदि खामानि मावनांदो आरो हाबा जाखांनानै जे बेसेबां खस्थ' जायो बाप्रे बाप्रे बा थैगोनलै बिदि सान्दुङाव लोगोफोर मिथिबायना बिराद खस्थ' बिदि सान्दुङाव आयौ बाप्रे बा दासो थैलांबायना हाग्राफ्रा एसे एसे साफा जालांबायना जागाफोरखौ गथाय साफा खालामजोबनांगोन गासैथिंगाले बेनिफ्राय नैबे हाखर जिं जिङाव सेंग्रा लोगोफ्रा आंनिया खुन्था गायजोबनांगोन दै डिजाइन बनायनांगोन ना हाखर जिङाव खुन्था गायनांगोन इयाव पुरा लाइटनि डिजाइन फैगोन लोगोफोर बे हाखर जिं जिं नोंथांमोना खुन्था गायनो थाखायल'सो रेडि जा दा आं पुरा नै साफा खालामनाय एसे भिडिअ लाबाय थादों गाइस अके हाबानि सिगां सिगां साफा जाजोबनांगोन माने एखेबारे लाइटनि डिजाइन फैथारनांगोन इयाव पुरा हेभि लाइटनि डिजाइन लामायाव लासै लोगोफोर मिथिबाय आंनि सेंग्रा लोगोफोर होख्लायनांगौ साला होथारनांगौ गारनायाव गैया दिया लोगोफोर साफा खालामजोबनांगौ गासैबो ना पुरा हाखर जिं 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 20तासो खुन्था गायनानै बरिया लाइट डिजाइन खालामनांगोन गाइस मिथिबाय लामानिफ्राय नुनाय बायदि सेंग्रा लोगो नांगोन आंनो हाबायाव हाबानि सप्तासे सिगाङाव 7 जन सेंग्राफोर नांगोन आंनो 7 जन सेंग्रा लोगोफोर नांथारगोन মাটি ফেলাম বলে ভাবছিলে টাইমটো পাও নাই
Tak gitu botol नै गुब्रुलांबायना दा जेराव खामानि मावो इयावनो बियार बथल लोगोफोर नै मिथिबाय बायलांबाय नै खदाल नांबायना जेराव खामानि मावो इयावनो बियारनि बथल गासिनो नुबाय माथिं माथिं बियार बथल थायो गावलांबायना पुरा भाइराल बटन दे একেবারে ইউটিউবত চাবি দেখাব তন্দ এতিয়া ইয়া ভাইরাল হৈ যাব তন্দে আজিকালি ভাইরাল হব লাগে না ন এফালে যাবি সিদ্ধা রাস্তা বনাবো নাকি এই পারে দে বতা বাড়িতে এইটো সিসি ব্লক না হয় দে এফালে এনেকুৱা বনাই আছিল এতিয়া বনোৱা নাই এই ফেলছি খিলৰ চাফা কৰিব চাকে दे स' गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना गासैबो जायगाफ्रा पुरा साफा जाजोब्बाय स' नोंथांमोना आरामसे हाबानि सप्तासे सिगाङाव आंनो सेंग्राफोर सप्तासे सिगाङाव खातजों सेंग्राफोर नांगोन आंनो आरामसे खामानि मावनो मिथिबाय गाइस अके गाइस इनिफ्राय बाखि इथिनि जायगाखौ पुरा साफा खालामजोबनांगोन गाइस इनिफ्राय जिखिनि दोङो हाग्रा गासैबो हाग्राखौ दानफायजोबनांसिगोन आरो ना गायसिनियावबो थास' दङ नै नायनो हागोन नोंथांमोना पुरा थास' आरो जायथिंगालि नै नायनो हागोन नै गाइस पुरा थास' गोजा masih goलावलै लाय सेंग्राफोर नायदो एबार साफा नुगोना नुवा लास्टाव लासै नायथारदो एबार ना साफा जायोना जाया नोंथांमोना नुथारगोन गाइस ना साफा नुगोना नुवा नायबानो जाबाय एबार नायदो बेसेबां साफा नुगोन एबार बेसेबां समायना नुदो पुरा साफा खालामजोबनांगोन इयाव हाखर दोङो हाखराव माबाफोर डिजाइन खालामनो हायो नामा एसे चेक खालामना नायनांगोन र' दै गेजेरफोराव हाबनानै एसे चेक खालामनो नायनांगोन आरो ना गोलोमजोब्बाय बिनिफ्राय दा जिखिनि खामानि मावदो इखिनि खामानिया दा बर्तमान जाथ'बाय ओमफ्राय हाग्रायाथ' रज'बावखागोन हाबानि सिगाङाव लासै अब्लाबो एडभान्स एसे मावना दोनबाय आरो ना गाइस जाहाथे एसे खस जायो होननानै दा बाखि नोंथांमोना गासैबो सापर्ट होबाय थाबानो जाबाय दा एसे साफा नुबायना एखे हाखर जिं जिं खुन्था गायजोबनांगोन गाइस बरिया डिजाइन बनायनांगोन आरामनो स्टाइलनि डिजाइन नोंथांमोना फैनांगोन जाय जाय फैनो गोसो जादों आरो फैनो होनबाय थादों ना साफा खालामनांगोन बरियानो ना गोलोमजोब्बाय नै अबस्था गैला